स्टुडियोआव आं सन्दना इस्लारि भारत बांलादेश बर्डार सेराव थानाय नयाबस्ती बर' गामियाव बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि नुजाथिनाय बे नयाबस्ती बर' गामियाव 200निबो बांसिन बर' नखर 1000निबो बारा बर' फिसाफोरा ग्रोम ग्रोम रायजो जागासिनो दङ। नयाबस्ती गामिनि बर' फिसाफोरा बर' हारिनि राव हारिमु गाननाय जोमनाय धोरोम आसार खान्थिफोरा गोमालांनायनि लामायाव खम सुबुंफोरा बर' रावखौ एफा एनै रायज्लायनो हायो आइजोफोरा खम बिबांनि दख'ना गानो। बे नयाबस्ती गामिनि बर' सुबुंफोरा बाथौ धोरोमखौ सिबियो। बर' हारिनि राव हारिमु आसार खान्थि गोमालांनो हमनाया नयाबस्ती गामिनि थागिबि बर' फिसाफोरा गावनि आंगो बर' हारिनि राव हारिमु गाननाय जोमनाय आसार खान्थिखौ सोलोंनो गाननो गोसो थानायखौ फोरमायदों। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि एक्सक्लुसिव लाइभनि गेजेरजों आबुङै मोनथिनानै लानि। नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि जाना गासैखौबो बरायना लाबाय। गोलाव 24 घन्टा दावबायनायनि उनाव नैबे समाव जोङो भारत बांलादेश बर्डाराव साखाथियावनो थानाय नैबे बर' मोनसे गामि जाय बर' गामिखौ नयाबस्ती गामि होननानै बुंनाय जायो। बेवहाय रायजो जानाय रायजो राजाफोर आरो बे जायगानि थागिबिफोर बिथांमोनजों जोङो गोबां बाथ्रा मिन्थिगोन। बिथांमोननि सुखु दुखुनि बाथ्रा जों मिन्थिगोन जे बिथांमोना बेसेबां समनिफ्राय नैबे जायगायाव नयाबस्तीनि गामियाव बिथांमोना रायजो जादों। बिथांमोननि रायजो जानायनि आरो बिथांमोननि सुखु दुखुनि गासै बाथ्राखौबो नोंथांमोननो फोरमायगोन। बिथांमोननि हारिमुनि बाथ्रा बिथांमोननि नैबे राव रायज्लायनायनि बाथ्रा गासैखौबो नोंथांनो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन। समाव आङो सोंनो लुबैगोन नैबे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे नयाबस्तीनि थागिबि बर' फिसा जाय बर' फिसाया गावनि गाननाय हारिमु जे दख'ना बे दख'नाखौ गाननानै नैबे नयाबस्ती होननाय मोनसे गामियाव बिथांमोना रायजो जागासिनो। स्टेट बायदियाव जुदि जों नायोब्ला बिथांमोना मेघालयनि स्टेटआव बिथाङा गोग्लैयो। जा बिथांमोना बर'नि गाननाय जे दख'ना बे दख'नाखौ गाननानै बेवहाय ग्रोम ग्रोमै रायजो जागासिनो। बिथांमोननि नैबे गामिनिनो थागिबि सासे आइजोजों जों सावरायगोन जे बिथांमोना बेसेबां समनिफ्राय बे जायगायाव थादों आरो बिथांमोननि जे जिउ खुंनाय थासारिया दा माबायदि सोलिदों। गोबां गोबावनिफ्राय बेवहाय रायजो जादों। आं गोबावनो जाबाय। आं माबा दा हाबा जानाय हायाव 50 बोसोर जालायलांबाय। आं हाबा दा बेयावनो आं रायजो जागासिनो दं। गथ' गथाय देरजोब्बाय आंहा देरनानै दा आंहाबो जाहा न'नि मानसिया थैलांबाय। दा हाजोमाथ' खालायनो हायाखै। बांलादेशआव थांजोबदों जोंनि जायगाफोरा। दा खालामनो जायगा माबा माइफोरखौ गायहैनो मोना बांगालनि थाखायनो। बांगालानो बुनो नागिरो दानस'नो नागिरो जोंखौ। दा गावनि जायगाफोरा सब बाहेरायाव थांजोबनानै दंहैयो। बेखायनो जों मानो हायाखै आरो गावनि जायगाखौ। दा नोंथांमोननि हाया नोंथांमोननि आबाद मावग्रा बे आबाद मावग्रा हाया बांलादेशआव गोग्लैजोब्बाय। दा थांनोनो हाया जों खालायहैनो हाया। दा बांगालासो मावै मावै जागासिनो दङ। जों थांब्ला जोंखौ दाननो नागिरो बुनो नागिरो आरो मा बिनि थाखायनो थांनो हाया जों। नोंथांमोननियाव बे गामियाव बेसेबांसो न'खर दङ? बेयाव माने दा मिलायनानै दंजोबो मा हारसाफोर बर'फोरनो 100 न'खर जानानै दं बे गामियाव। बेयावनो दा मिलायनानै दं आरो मा ओरैनो। नोंथांमोना बङालिबो दङ आरो इथिंजा गार' आरो माबा खासियाफोरबो दङ आरो इथिंजाय माबाबो दङ मनिपुरिबो दङ। मिसल दंजोबो गामियाव। न'आव रावखौ नोंथांमोना मा राव रायज्लायो? दा आं रायलाया। आंहा गथ'फ्राबो आंनाबो हारसाफोरसो रायलायो। दा आंल'सो बर' रायलायो। दा बिहामजो सासे लाबोदों आंबो बर'। दा बर'जों बिहामजो आरो आंजोंनो बर' रायलायो। दा सासे गेदेराबो हारसा लाबाय माखौ खासिया लाबाय। उन्दैयाबो खासिया लाबाय। दा जों आसामनिफ्राय लाबोदोंमोन कार्बि आंलंनिफ्राय सासे बर'। बेजोंनो आंनो बर' रायबाय थायो आरो जों सानैजों। बर' रायज्लायनानै नोंथाङा माबायदि मोनो? बर' रायज्लायनानै गावनि खिथाखौ गाव मोजां मोनो। मालाय हारसाजों रायज्लायब्ला मालाय हारसानि माबाखौनो मोजां मोना। गावनि खिथाखौ रायज्लायब्ला मोजां मोनो आरो। दा जों ओंखायनो आं बर'नो बुंनो नागिरदों। बर' रायज्लायनो लुबैयो। गावनि बर'फोरखौ नुब्ला बर' रायज्लायनो लुबैयो। गाननाय जोमनायखौबो नुब्ला गाननाय जोमनायखौबो मोजां मोनो आं। दा मानो दस्रा मालायनि हि जोम गाननाय नुब्ला आं बोरैबा नुयो। गावनि बर'खौ गाननाय नुब्ला आंहा मोदोमफोराव माबा मोनफैयो मोजां मोनो। बे गामियाव
मिसल दंजोबो नालाय नों दा हारसा बर' सब मिसल दंजोबो बिनि थाखायनो माबानो हाया आरो जों बर' बिथांमोना फोरमायदों जे बर' रावखौ रायज्लायनानै गोसोखौ गोजोननाय मोनो होननानै बिथाङा फोरमायदों। आरोबाव जोङो बे गामिनिनो थागिबि आइजोजों जों सावरायबावगोन जे बिथांमोना गावनि रे हारिमु हारिमुनि नेरसोन दख'ना गाननानै बिथांमोना नैबे दिनै मागोनि 2 खालार बै 2 खालाराव बिथांमोना दोलै नोगोरै ओंखारनानै नैबे जायगायाव नैबे मोनसे जायगायाव बिथांमोना थुबुर जादों। दा बेबायदिनो आङो सोंबावगोन दा नोंथाङा गावखौ बर' होननानै सिनायथि होनो लुबैयो नामा? लुबैयोथ' आरो बर' सिनायथि होनो लुबैनो आरो दा मा खालामगोन आरो जों बेवहायनो रायजो जानांगौ जाबायदि। दा नोंनि बर'फोरा बेवहाय गोबां नोंथांमोननियाव राव रायज्लायनाया एसे खम जानानै माने जोंनि भाषाखौ माने बावगारनायानो जालांसै आरो न' मा राव रायज्लायो? हारसाखौनो रायो गथ' गथाया हारसाखौनो रायो। मा जाहोनाव हारसाखौ रायज्लायनो नांगौ जायो? गोदोनिफ्रायनो बेवहाय बिदि रायलायदो आरो बेनि मानसिफ्रा। नोंसोरो फोरोङा नामा? जों फोरोंबाबो माने बिसोरो सब मिस जाबायना बेवहा माने बिथिंबो ओरै थाङो मिस जाबाय बिसोर माने जोंनि भाषाखौ बावगारो आरो बावगारलाङो आरोबाव जोङो मोनथिबावगोन जे बिथांमोना गावनि जे राव बर' राव बै बर' रावखौ न'आव रायज्लायैनि थाखाय खायसे बर' न'खरफोराव बर' बे रायज्लायनाया गोमालांनो हमदों। आरोबाव जों मोनथिनो लुबैगोन बिथांमोननियाव मा धोरोमखौ सिबिनाय जायो? जोंथ' सानगासिनोहाय बोराइ बाथौ माने सिबिनो लुबैयो आरो बेयावथ' खोनादों माने मा बोराइ बाथौनि मन्दिर बानायदों खिन्थु दासिमबो क्लियार जायाखै माने बेखौ एसे सायज' होयोबा जोंहाबो एसे गोसोआ गोजोनगोन आरो गावखौ बर' होननानै सिनायथि आं बिराद मोजां मोनो गावनि बर' माने रावखौ आं बावगारनो हानाय नङा बिराद मोजां मोनो आङो जोंनि बेहाय गोजाननि ओरै कार्बि आलंनि आंबोथ' कार्बि आलंनि डिस्ट्रिक्ट कार्बि आलं आरो गामिया जादों सुनपुरा पश्चिम सुनपुरा आं बेहाय हाबा जानाया जादों दा 15 बोसोर जादों आं बेहाय फैनाय बर्थमान आं बेहाय फैनाय पर्यन्त गोजाननि बर' सेंग्राफोर फैयोहाय खामानि मावनो बिसोरखौ आं लोगो मोनबा आरो दख'ना गाननाय नुबाथाय बिसोर आंखौ भाबियो बे आब'आथ' बर' सोङो आरो ओइ आब' नों बर' ना हारसा आं बुङो आंथ' बर' बबेनि बले आं कार्बि आलंनि बिराद गोजोनो आरो इसोर गावनि मानसि लोगो मोनबा माने गावनि बाथ्रा रायलायनो मोनो बेनिखायनो माने बिसोर बिराद मोजां मोनो आरो बेनिखायनो माने आं सानदों आरो जोंनि बोराइ बाथौनि मन्दिरखौ बानायना होयोबा माने बिराद गोजोनगोन आरो जोङो बिथांमोननि गामियाव आद्रा जानानै थानाय जे दुलाराय बाथौ थामहिनबा नैबे बाथौ थानसालि दं बे बाथौ थानसालिखौ बिथांमोना लुफुंनांगौ होननानै बिथांमोना बुंदों आरो लुफुंना होयोब्ला गोजोनगोन होनना बुंदों। आरोबाव जोङो बे गामिनिनो थागिबि सुबुंजों जों सावरायबावगोन मा बुंगोन बेवहाय दिनै नोंथांमोना समायना गावबा गावनि बे कालचारनि बा हारिमुनि दख'नाखौ गाननानै दोलै नोगोरै नैबे थुबुर जादों मा बुंगोन बे समाव? आं जोबोर मोजां मोनदों बेबायदिनो जुदि जों सोलिलांनो हायो आरो बोसोरे गावनि फोरबोखौ जेन गावनि गाननाय जोमनायजों जुदि खालायलांनो हायोब्ला आं जोबोर गोजोननाय मोनगोन आरो जों आगोलनिफ्राय जों बेबायदिनो सोलिबोगासिनो दङ आरो इयुनाव जों थांनानै थासान्दि बेबायदिनो थागोन आरो सानो जे जोंनि बर' हारिनि कालसारखौ माबायदि फोलेरखौ बांहोनो हागोन आं बेखौ सानो आरो बड'लेण्ड रायजोनिफ्राय जेन जोंखौ सहाय हरो आरो जोंखौ जेन जौगासार होनो हेफाजाब हरो आं बेखौ आर'ज गाबो। माबायदि सोमोन्दो लाजानो लुबैयो आथिखालाव नोंथांमोना मिथिगौ जे बिटिसि दङ बा थामहिनबा बड'लेण्ड दङ दा बेवहाय नोंथांमोनजों नैबे बिटिसि सरकारजों माबायदि नोंथांमोना सोमोन्दो लाजानो जेनेबा मोनसे जोंनि बर'नि कालसार जायो
बे कालसाराव जेनेबा जों थांलाय फैलाय मिटिं गालायनो हानाय आरो जेनेबा मोजां सोमोन्दो आरो जेनेबा साख्रि बाख्रि बेफोरनि थाखाय नङाब्लाथ' जोंनो जेबो सुबिदा गैया जेनेबा जों बै बिटिसि जायगायाव बड'लेण्ड जायगायाव थांनानै जे जोंबो थांनानै थानो हायो बा जोंनि फिसाफोरा थांनानै बेहाय जेन साख्रि मावनानै जानो हायो बेबायदि आं लुबैयो। दा नोंथांमोननियाव नैबे राव रायज्लायनाया बांसिन एसामिसाव रायज्लायनो हमसै नोंथांमोननि जे फिसा फिसौखौ बर' राव बा बर' बिजोंजों फोरोंजानो लुबैगोन ना लुबैयो दा बायसेयाव नोंथांमोनखौ फोरोंनो थाखाय बा बर' बिजोंजों फोरोंनो थाखाय जुदि सोरबाफोर फैयोब्ला बिथांमोनखौ नोंथांमोना माबायदि बरायगोन? जों एक्सेप्ट खालामगोन बेखौ जों आदरनिय जनायगोन जों मोजाङैनो माने बेखौ बर' बिजोंखौ फोरोंनो थाखाय जों सहाय खालामगोन। नोंथांमोननि फोरबो हिसाबै बाहायनाय नोंथांमोना फोरबो हिसाबै माबे फोरबोखौ नोंथांमोना फालिनाय जायो? जों बैसागु फोरबो फालियो आरो जेनेबा दमासि बैसागु दा आरो बै बैसागो गिदिर बैसागो फैब्ला जों बेखौबो बेबायदिनो फालियो गाजा गोमजायै जेनेबा जों बैसागो मोसायो बैसागो मोसानानै जों बरायो बेबायदि आरो दा बेवहाय नोंथांमोना बांलादेशनि बा नैबे बर्डाराव दङ नोंथांमोना गिया नामा जे नोंथांमोना बे जायगायाव गुबुन जायगायाव दंफैयो गिया नामा एसे? जों गिनाय मोनो आगुनि थागिबिफोरा माने बिसोरो हुदा जाबाय बिसोरहा गिनाय गैलिया खिन्थु जों गिनाय मोनो आरो जेनेबा जों बायसान्स बर्डार एरियायाव खामानिनि थाखाय फैनो गोनां जायोब्ला जों गिस्रोम थाङो आरो सोरबाफोर रायदावबाबो जों रायदावा। नोंथांमोना समायना दख'ना गाननायखौ नुनो मोन्दों दा बे हिसाबाव नोंथांमोना दख'ना आर'नाइ बेखौ बबेनिफ्राय लाबोना नोंथांमोना? जों आसामनिफ्रायनो लाबोयो जों जेला न'आव थाङो होमबा जों लाना फैयो आरो सोरबाफोर जुदि फाननो फैयोब्ला जों बिनिफ्रायनो लाखियो आरो बायनानै लायो बेबायदि आरो थ' बिथांमोननिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौ मोनथिबाय जे बिथांमोना आर'नाइ दख'ना आरो गामसा बेखौ बिथांमोना न'आव थाङोब्ला बिथांमोननि जे गुबै न' जाय बिटिसिनि एरियायावनो दङ दा बिथांमोननि न'खर बे न'खराव थाङोब्ला बिथांमोना नैबे आर'नाइ गामसा बेखौ लाबोयो आरो लोगोसेनो बिथांमोना फोरमायजों मा गावसोरनि जे नैबे बर' हारिनि जे राव बे रावखौ सोलोंनो थाखाय बिथांमोना सोलोंनो गोसो बड'लेण्ड बुब्लिजोंनो लोगोसेनो जोंनि गेजेराव दंफैयो थामहिनबा जोंजों लोगोसे जयैनो फैफादों अल मेघालया बड' वेलफेयार एस'सिएशननि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय मोनथिगोन जे बे जायगायाव फैनानै माबायदि थासारिखौ बिथांमोना मोनफैदों मा बुंगोन बे समाव नोंथाङा बे जायगायाव फैबाय? गिबियावनो जोङो बड'लेण्ड बुब्लिखौ हामबायनो साबायखर जासिदों बिथांमोना जाहाथे जोंखौहाय माखासे सोंथि सोंनायाव बिथांमोना मोनथिनो लुबैनायखौ जोङो बे जायगायावहाय सफैनानै बे जायगायाव थाफैनाय थासारि सुबुंफोरनि जाथायखौ नुनानै जोङो दुखु नांदों जोंनि गोसो जिउआव मोनसे जांख्रिखांनाय फैदों आरो जों मोनसे दुखु फोरमायनाय बेखौनो हास्थायो बिथांमोना माबायदि जाथायजों जिउ खांनानै दङ बे जिउ खांनानै माखासे जाथायफोरखौ लानानै माखासे जारिमिनखौ लानानै जों दिनै बे जारिमिनखौ जों ओरैबायदिहाय जोङो दैथायहरनो हास्थायदों जाहाथे बेयाव थाफैनाय बर' हारिफ्रा दिनै सरकारनि दैदेनगिरिफोरनिसिम जों खावलायहरनाय हास्थायनाया बेनो जे बिथांमोना जाबायदि जिउ खांना थानाय आंखाल जाना थानायफोरखौहाय बिथांमोनखौहाय फैनानै सानसे ना सानसे फैनानैहाय बिथांमोननि जिउ खांनानै थानायनि जाथायखौ जाहाथे लाफैयो बा नायफैयो बा बिथांमोनखौ सोंफैनायनि गेजेराव माबायदि जोंनि बर' हारिया खौसे आरो सेरखाय बेरखाय जाना थानायखौ खौसे खालामनो हागोन बिथांमोनखौ जों आसा खालामदों फैनानै सानसेब्लाबो बिसोरनि माखासे जारिमिनखौहाय मोनथिनानैहाय बेखौ हानाय सिमहालागै हेफाजाब होनो थाखाय जों खावलायहरनाय जोंनिसिम थाबाय आरो जोङोहाय दिनैहाय जों शिलंआवहाय खौसेथि अल मेघालया बड' वेलफेयार एस'सिएशन होनना बुंनायनि गेजेराव जोङो मेघालया खौसेथि बर' सुबुं आफाद होननानै बुङोब्लाबो जोङो बुंजायो बर' रावजोंहाय जोङो गोबां बोसोरनिफ्राय बे जोंनि बर' खौसेथि आफाद दानानै जों दङ थानायनि गेजेराव जोङो जोंनि बर' हारिया मेघालय होनना बुंनाय लोगो लोगो खना खना मेघालयनि हाजो खंखर खंखर जिउ खांनानै थानायखौहाय जों नुनानैहाय माबायदि जोंनि बर' हारिखौ खौसे खालामनो हागोन माबायदि जोंनि बर' बिदा फंबाय बिब' बिनानावा मोखां खोमसि खोमसि मोखां सोम सोम थारलायबाय थानायखौ जों खौसे जानानै बेबायदि हारिनि गाननाय जोमनाय दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय माखासे कालचार हारिमु आयदाफोरखौ लानानै जों बेबायदि खौसे गेदेरिं जानानै रंजालायनानै सासेनि दुखुखौ सासेनो फोरमायनो हागोन सासेनि दुखुखौ सासेनिफ्राय सोंखारिनो हागोन होननानै जोङो बेबायदि मोनसे खौसेथि बर' सुबुं आफादखौ दानानैहाय जों खौसे जानानैहाय जोङो बोसोराव खेबसे बेबायदिनो
जोङो रंजानाय फोरबो फालियोमोन नाथायबा जोङो दिनै फोरबो फालिनायनि गेजेराव नैबे बांलादेश बर्डाराव थानाय बर'फोरखौबो जों सोमोन्दो लानानै नागिरना मोननायनि उनाव जों आसा खालामदों देग्लाय जुदि बावैनो जोंनि जे संसारनि माखासे जानाय महामारिफ्रा जानानै जों गेप जानानै थादों बेफोरबायदि माखासे महामारि जालांनाय जाथायफ्रा जुदि जोबस्रांलाङोब्ला जों सानसे समाव आसा खालामदों बिसोरखौ लानानै जों बयबो बर' हारिया खौसे जानानै जों बेफोरबायदि हारिनि हारिमु आयदाफोरखौ जोङो लानो थाखायहाय जों बेफोरबायदिखौ माखासे रायज्लायगासिनो दङ जुदि जों बेखौ सानसे समाव जोङो लाफैनो हागोन आरो बेवहाय जोंनि मोजां मोजां दैदेनगिरि इन्टेलेक्सुयेलफोरा फैनानै बिथांमोननि खाथियाव फैनानै मोजां खोथाफोरखौ बिबुंथि होनानै बिथांमोननि गोसो गोरबो सिङावहाय थालांनाय माखासे टेलेन्टेडफोरखौ बिथांमोननिफ्राय जांख्रिखांनायखौ बरनफैगोन होननानै जों आसा खालामनानै जोंनि अल मेघालया बड' वेलफेयार एस'सियेसननि जोङो दैदेनगिरि बा जोङो मावथि बा जोङो बेखौनो जोङो बिबुंथि होनो होननानै जों आसा खालामदों आं बेखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय। नैबे समाव अल मेघालया बर' वेलफेयार ससाइटिनि बा एस'सियेसननि दैदेनगिरि बिथांमोनजों जों सावरायबाय जा बिथांमोना नैबे जायगानि जे रायजो राजाफोर नया बस्तिनि रायजो राजा बिथांमोनजों बिथांमोननि जे जिउ खांनाय जे थासारि बे थासारिखौ जोंनि जे दैदेनगिरि बा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोना एसे जाखिनि बिथांमोना सहाय बेखौ होजानो बिथांमोना लुबैदों आरो सोमोन्दो लालायनानै जे बिथांमोना जे बे जायगायाव बर' होनानै गावखौ सिनायथि होनाय आरो बर' होनानै गावखौ जे नैबे बुहुमाव सिनायथि होनाय जे थांखि बे थांखिखौ मावफुंनो थाखाय बे समाव खावलायदों आरो लोगोसेनो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो नैबे नया बस्तिनिफ्राय भारत बांलादेश सिमानि गेजेराव थानाय बा सेराव थानाय नैबे नया बस्ति गामिनिफ्राय नोंथांमोननो दिन्थिबाय। खुलुमबाय। नै सफैलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाया। दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 53थि थान्दै सावरायमेलखौ गोजोनै खुंफुंनो कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि गोजोन फोथाराव थि खालामबाय। गासैबो हारि हारिसाफोरनिसिम बानजाय आफादनिफ्राय मोनसे फोसावनाय जादों। कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि फोथाराव 2022 मायथाइनि 2, 3, 4 आरो 5 फेब्रुआरि खालाराव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि थान्दै जखनथाय लोगोसे 49थि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मायाव जायफोर बर' फालांगिरिफोरजों लोगोसे आसामनि जायखिजाया हारिनि फालांगिरिफोर जेरै बुक स्टल्स, टि स्टल्स, बेन्डर्स, हाउकार्स बायदिफोरजों लोगोसे बर'नि गाननाय जोमनाय दख'ना, गामसा, आर'नाइ, टेक्सटाइल्सनि बायदि रोखोमनि जि जोम दिन्थिनाय आरो फाननायनि थाखाय गिदिरथार मोनसे एग्जिबिशन लानाय जादों। बेखायनो जायखिजाया गोसो गुदुं फालांगियारि बिथांमोनखौ फैगौ जानुवारि दाननि 20 खालारनि सिगां गाहायाव होनाय 86389111317896968903 जानबुं नङाव सिगांग्रो खौरां लाना गावनि मुं थंफोरखौ रेबथुमना लाहरखानायजों लोगोसे गोरोबथा खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।